भारत हादरखौ साइकेलजों दावबायबाय थानाय बर'नि फिसा राजिब बर'आ आसाम स्टेट ब्रेन्ड एम्बासाडर महरै थिसनजाबाय। थारैनो बे खौराङा बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा राजिब बर'आ आसाम स्टेट ब्रेन्ड एम्बासाडर महरै थिसनजानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव जानानै फैदों। भारत हादरनि खना खनला साइकेलजों हान्थिबाय थानाय राजिब बर'आ बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों जानबुंनि हेफाजाबजों फोरमायहरदों दि बिथाङा बे खौरांखौ मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायहरदों। लोगोसे बिथाङा हान्थिनायखौ खमैबो 7 नङाब्ला 8 दान सम लाबावगोन होनना फोरमायहरदों। हादरखौ आबुं हान्थिजोबनो बिथाङा बुंथिबावो। बे गोजोनथाव खौरांखौ इलाइट गेम्स फेडारेशननि नेशनेल प्रेसिडेन्ट बिथां जामेल हिदायत आवाथिया मोनसे फोसावथाय लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों होनना थारैनो बाक्सा जिल्ला बरमा मथाथुलिनि बर'नि फिसा राजिब बर'आ बर' माहारि आरो ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरांखौ लाबोनो हादों। थांनाय 20 जुन खालार केरेलानिफ्राय जागायदोंमोन राजिब बर'आ साइकेलजों दावबायनायखौ। बिदिनो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों गोबां रायजोजों साइकेल सालायना बारबोबाय बर'नि फिसा राजिब बर'आ। बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर्स श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफोरानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000, केरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन। नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 0629 213 4455।